गिबियावनो बासायगिरि फोरबु जिसुखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे इउट्युब चेनेलाव बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय। थांनाय सप्तायाव आङो आरजनि सोमोन्दै बुंदोंमोन। जुदि नोंथांमोनहा नायाखैब्ला आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होदों। नोंथांमोना जुदि आरजनि सोमोन्दै नायनो इच्छा दंब्ला नायनो हागोन। आङो दिनै लाबोदों गोथार जिउ। बे गोथार जिउआ मा जिराद आरो बे गोथार जिउखौ इसोरा जिसु ख्रिस्टनि जोनोमनि बेसां सिगाङाव बुंदोंमोन, आङो बेखौ दिनै बुंनो लादों। बेखौ फिसाला जिसु ख्रिस्ट जोनोमनि 500 बोसोरनि सिगाङाव जुएल नाबिजों इसोरा बुंखादोंमोन। दिनै बे इसोरनि गोथार जिउनि सोमोन्दै स' बोसोरनि सिगाङाव बेखौ बिफा इसोरा बुंखादोंमोन। बियो सानसे साननैयाव हरब्रबनाय बा जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि उनावसो जे बेखौ बुंब्रबनाय बे बाथ्रा नङा। बेखौ जिसु ख्रिस्ट जोनोमनि सिगाङावनो जुएल 2:28-29 पदआव बेखौ बुंखानायमोन। बेवहाय बुंनाय, आङो बे घटनानि उनाव आंनि गोथार जिउखौ लुनानै हरगोन। नोंसोरनि बिसाज्ला आरो बिसाजोफ्रा नाबिफोर बायदि रायग्रा जागोन आरो नोंसोरनि बोराय बुरैफ्रा सिमांफोर नुगोन आरो नोंसोरनि जोहोलावफ्रा दर्शनफोर मोनगोन। बे समाव आङो आंनि गलाम आरो गलामजोफोरनो आंनि गोथार जिउखौ लुनानै होगोन। जोङो मिथिबाय दिनै बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआबो बे बुहुमाव थानाय समाव सोरगोआव थांफिननायनि सिगां गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन। यहन 14:16 बुंदों, आङो आफानियाव बिगोन आरो आफाया नोंसोरनो सासे गुबुन हेफाजाब होग्रा जिउखौ हरगोन। बे हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ। बियो मानसिफोरनो इसोरनि नंगौखौ नुजाहोयो। संसारनि मानसिफ्रा बेखौ नाजावनो हाया, आन्थाय बेखौ नोंसोरो मिथियो। आं नोंसोरखौ मावरियाफोर बायदि गालांनाय नङा। दायो आफाया नोंसोरनो जेखौ हरनो जबान होखादों बेखौ आङो नोंसोरनो हरनो थांनोसै होननानै लुक 24:49 बुंदों। नाय, आंनि आफाया नोंसोरनो जेखौ हरनो जबान होखादों बेखौ आं नोंसोरनो हरनो थांनोसै। नाथाय बे बोलोआ नोंसोरनि सायाव गोजौनिफ्राय ओंखारबोआगौमानि नोंसोरो बे नोगोरावनो लामा नायबाय था। बे गोथार जिउखौ बिफा इसोरा फिसाज्ला जिसु ख्रिस्टनि मुङै दैथायहरो। यहन 15:26 बुंदों, हेफाजाब होग्रा इसोरनि नंगौखौ दिन्थिग्राया आफानिफ्राय फैगोन। गोथार जिउखौ जेब्ला आफानिफ्राय आं नोंसोरनो थोनहरगोन, बियो आंनि बाथ्रा बुंगोन। आं रायथिनाय मानिखौनो बियो नोंसोरनो गोसोखांहोगोन। बे गोथार जिउखौ बिफा इसोरा बिग्राफोरनो हरो। लुक 10:13 जोङो नायोबा मोननो हायो, नोंसोरो गाज्रि जानानैबो नोंसोरनि फिसाफोरनो मोजां मोजां मुवाफोरखौ होनो रोंगौब्ला अब्ला गावनियाव बिग्राफोरनो बियो गोथार जिउखौ बेसेबां होसिनगोन। अब्ला जोङो खोनाबाय दिनै बे गोथार जिउखौ बियो साफ्रोम बिग्राफोरनो होयो। आरो बे गोथार जिउखौ मोननोब्ला जोंहा इसोरनि बाथ्रानि थाखाय गांनाय, बेनि प्रति जोंहा उखैनाय थानांगोन, जोङो नाजानाय थानांगोन, जोङो आरजजों नेनानै थानांगोन। अब्लासो जोङो बे गोथार जिउखौ जोङो मोननो हागोन। आइजाया चैप्टार 44:3 बुंदों, मानोना आङो दै गांग्रा हादराव एसेबां दै लुनानै होगोन, गोरान हानि सायाव दैसाफोर बायदि जागोन। आङो नोंनि जोलैनि सायाव गावनि जिउखौ आरो नोंनि फिसाफोरनि सायाव आंनि बोरखौ लुनानै होगोन। जों खोनाबाय दायो गांग्राफोरनो लागै बियो गावनि गोथार जिउखौ लुनानै होनो बे प्रमिस खालामदों। फिसाफोरनि आरो गांग्राफोरनि जोलैनि सायाव लुना होनो थाखाय जोङो बे गोथार जिउखौ मोननोब्ला जोङो आरजजों नेनानै थानो नांगोन। गोथार जिउ मोननोब्ला गोनांथि जायो गोथार जिउमानि थाखाय गांनाय। जेसाया 44:3 बुंदों, मानोना आङो दै गांग्रा हादराव एसेबां दै लुनानै होगोन, गोरान हानि सायाव दैसाफोर बायदि जागोन। आङो नोंनि जोलैनि सायाव गावनि जिउखौ आरो नोंनि फिसाफोरनि सायाव आंनि बोरखौ लुनानै होगोन। आरो आरजनि थाखाय जोंहा गोनांथि जायो, जोङो आरजजों नेनानै थानो नांगोन। थोनहरजानाय 1:14 जोङो नायोबा मोननो हायो, जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे बुहुमनिफ्राय सोरगोआव थांदोंमोन अब्ला बेनि थालांनाय चेलाफोरा जिसुनि बिमा मारियाम आरो गोबां बेबायदिनो बिनि बिदा फंबायफोर
बिसोरो ज' जाफ्लायनानै गले गले बिसोरो आरज खालामदोंमोन। जेब्ला बिसोरो गले गले ज' जानानै आरज खालामदोंमोन अब्ला जिसु ख्रीष्टआ सोरगोआव थांनायनि 10 साननि उनाव जेब्ला पेन्टिकस्टनि दिना सौफैयो अब्ला गोथार जिउआ बिसोरो जि जायगायाव थानानै आरज खालामबाय थादोंमोन बे जायगायाव गोब्राबथार बार बारनानै मावग्लुबदों होननानै थोनहरजानाय 2 बालाबनि 2 सिरियाव नायोबा जों मोनो। बे जायगायाव गोब्राबै मावग्लुबदों आरो बिसोर साफ्रोमबो गोथार जिउजों सुफुंजानानै बिसोरो गाहाम रादाबफोरखौ बुंनो हमदों। बे गोथार जिउखौ गाहाम रादाब फोरमाननि थाखाय हरनाय जादों। मार्क 16 बालाब 20 सिरियाव बुंदों, सेलाफ्रा जेरावबो गाहाम रादाबखौ फोसावबाय आरो लोगो लोगो सोमोगोनां हांखोफोरखौ मावहोनानै बिसोरनि गाहाम रादाब फोसावनायखौ फोरबोआ फोगोमलांबाय। दिनै बे गाहाम रादाब फोरमाननि थाखायसो दिनै बे गोथार जिउमाखौ हरनाय जादों। गोबांथार जिसुनि सेलाफोरा बे बुहुमाव थानाय समाव बेबायदि गाहाम रादाब फोसावनायजों लोगोसे आसरित खामानिफोरखौ मावदों। जेब्लाबो मावफेरै जाथावैफोरखौ बियो सेलाफोरनि गेजेरजों मावनानै बेखौ फोगोमलांबाय। जोङो दायो नायनि गोथार जिउनि नेरसोनफोर एबा गोथार जिउनि महरफोर। गोथार जिउनि नेरसोना जाबाय दै, बार, अर, फारेव, अखा आरो खुवा। जोङो नायनि दायो दै। 1 करन्थिया 6 बालाब 11 सिरियाव जोङो मोनो दैया सुस्रांग्रा। जहन 3 बालाब 5 सिरियाव बुंदों, दै आरो जिउजों सारि जाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोना। जहन 4 बालाब 14 सिरियाव बुंदों, गोथांनि दैखौ लोंग्राया आरो गांफिनबावनाय नङा। आरो जोङो नायनि अरनि सोमोन्दै। गोथार जिउमाया स्रां होनानै लामा दिन्थिनानै लाङो। जोङो मुसिनि समनि बाथ्राखौ जोङो नायोब्ला मोननो हायो जे ओंखारलांनाय 13 बालाब 21 सिरियाव जेब्ला फोरबुआ इजराइलफोरखौ मिसर देशनिफ्राय मारु गोरान फोथारबारि गेजेर गेजेर दैखोबोदोंमोन, बे समाव सानाव जोमैनि खाम्फायाव थानानै हराव अरनि खाम्फायाव थानानै बे इजराइलफोरखौ बे गोलाव लामायाव गोथार जिउनि बोलोजों दैदेनबोनायखौ जों मोननो हायो। अरा सना रुफा बायदि फोसाबनानै लाग्रा। माल्लाखि 3 बालाब 2 आरो 3 सिरियाव बुंदों, आङो धोरोमियानि सालामि बावनो हायागौमानि सना रुफाखौ जेरै थुबि बायदि साफोननि समान आरो अरनि समान आङो फोसाबगोन। बे गोथार जिउआ नागिरनानै थाङो। सफनिया 1 बालाब 12 सिरि। बे समाव आङो देम्फो लानानै जेरुसालेमथिं थाबायै थाबायै आंनि रायतफोरखौ नागिरलांगोन। बे गोथार जिउआ गासैखौबो नागिरजोबो। 1 करन्थिया 2 बालाब 10 सिरि। गासैखौबो नागिरजोबो। बियो इसोरनि गोथौआव थाखोमानायफोरखौबो नागिरजोबो। बार। जहन 3 बालाब 8 सिरियाव बुंदों, बारा जेरै गोसो जायो बिथिं बारलाङो। जोङो बिनि सोदोबखौल' खोनानो मोनो, नाथाय जोङो बेखौ नुनो मोना। इसोरनि गोथार जिउमाया नुनो मोनैबाबो मावसोग्रा आरो बोलोगोरा। थोनहरजानाय 2 बालाब 2 सिरि। जेब्ला बिसोरो गोजौनि खथायाव थानानै आरज खालामदोंमोन अब्ला गोब्राबथार बार बारनानै बे रुमा गोमफबदों आरो बिसोरो बे गोब्राबथार बार बारनायनि गेजेरजों गोथार जिउमाजों सुफुंजानानै इसोरनि गाहाम रादाबखौ होदोंमोन। अखा आरो खुवा। इजिकेल 34 बालाब 26 सिरि। आङो बिसोरनि फोथाराव नखा हाहोगोन आरो बेफोरो नोंसोरनि लागै बोर गोनां अखा जागोन। गोथार जिउखौ फारेवजों रुजुदों। माथाइनि 3 बालाब 16 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो, जेब्ला जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव थानाय समाव बाप्तिस्मा लादोंमोन, बे बाप्तिस्मा लानाय समाव बाप्तिस्मा लाखांनाय लोगो लोगो हागुङाव जेब्ला गाखोदोंमोन अब्ला नख्रांखौ गेवनाय नुदों आरो नख्रांनिफ्राय मासे गुफुर फारेवआ बिरबोनानै बिनि खर' सायाव थानायखौ जों नुनो मोनो। माथाइनि 10 बालाब 16 सिरियाव बुंदों, गोथार जिउआ दद्र आरो फारेव बायदि नम्र। गोथार जिउआ राव होयो। जेसाया 6 बालाब 8 सिरियाव बुंदों, आङो सोरखौ थोनहरनो
आरो आंनि जानानै सोर थांनो। गोथार जिउआ फोरोङो माथाइनि 10:20 सिरि। बुंगोना नोंसोर नङा, नाथाय आंनि बिफानि जिउआसो नोंसिनियाव थानानै बुंगोन। गोथार जिउखौ साप एबा महरजों रुजुदों। नुजाहोजानाय 9:4 सिरियाव बुंदों, खाफालाव इसोरनि महर बुजायैफोरखौल' आद्रि खालाम। आरोबाव बुंबावदों 2 करिन्थिया 1:22 सिरियाव, बियो जोंनि सायाव गावनि महरखौ बुबाय आरो बायना बायदि जोंनि सायाव गोथार जिउखौ होबाय। गोथार जिउनि सिम्बलफोरा बेबायदि। जोङो दायो नायनि गोथार जिउ मोननायनि आखुथाइफोरा माबायदि जायो। बियो जिउमानि सिङाव थायो। रुमिया 8:9 सिरियाव बुंदों, जायनियाव गोथार जिउ दङ बियो मोदोमनि थोननाय बायदि थाबाया, गोथार जिउनि थोननाय बायदिसो थाबायो। बियो गोथार जिउनि सिङाव थायो। आरो गोथार जिउ मोननाय मानसिखौ जोङो सोलायनाय जिबन खुंनायखौ जोङो मोननो हायो। बियो इसोरनि साखि होग्रा जायो। थोनहरजानाय 1:8 सिरियाव बुंदों, जेब्ला बे गोथार जिउआ फैगोन अब्ला नोंसोरो बोलो मोनगोन। नोंसोरो जेरुसालेमनिफ्राय लानानै जुदा समरिया गासै बुहुमाव आंनि साखिफोर जागोन। जायनियाव बे गोथार जिउआ थायो बियो दलद थानो हाया। बियो इसोरनि बाथ्राफोरखौ बुङाबा बियो थानो हाया। बियो साखि होग्रा जायो। आरो गोथार जिउनि फिथाइया बिनियाव नुजायो। गालातिया 5:20 सिरियाव बुंदों, गोथार जिउनि फिथाइया onnai, गुरै जानाय, सैसोनाय, गावखौ हमथानाय। गोथार जिउमानि खामानिया जाबाय पाप एबा दायनि फोरमान होयो। यहन 16:8 सिरियाव बुंदों, जेब्ला बे गोथार जिउआ फैयो अब्ला पाप धोरोम संसारनि मानसिफ्रा बेसां दुसि बेखौ दिन्थिगोन। गोथार जिउमानि आखुथाया गोदान जोनोम होयो। 2 करिन्थिया 5:17 सिरियाव बुंदों, गोजामा थांबाय, गोदान जाबाय। इसोरनि आखल आखुनि बाहागो खालामो। 2 पिटार 1:4 सिरि। इसोरनि सिखमानानै थानाय ओंथिखौ बेरखांहोयो। पापनिफ्राय गोजानाव थानो गोथार जिउआ फोरोङो। जहन 6:45 सिरि। नाबिफोरनि सासे बेबायदि बुंदों, जोङो साफ्रोमबो ख्रिस्ट'जों गोरों गोरा खालामजागोन। आरोबाव बुंबावदों 1 जहन 2:27 सिरियाव बुंदों, इसोरनि जिउआ जायनियाव दङ बियो जोबनायसिम बिखौ फोरोंगोन। जहन 14:26 सिरियाव बुंदों, जेब्ला बे हेफाजाब होग्रा गोथार जिउआ फैगोन अब्ला बियो मोनफ्रोमखौबो नोंसोरनो फोरोंगोन। जोङो दायो थांनि गोथार जिउनि बोरफोर। 1 करिन्थिया 12:1 सिरियाव पौला बुंदों, अ बिदा फंबायफोर, नोंसोरो गोथार जिउनि बोरफोरनि बाथ्रा मिथियालाबानो थैनायखौ आङो हामजाया। आरो बिनिनो 1 करिन्थिया 12:9 सिरियाव बुंदों, बे मोनसे जिउआनो सोरनोबा सोखानो हानाय, सोरनोबा मोजां जिउ आरो गाज्रि जिउखौ सिनायनो हानाय, सोरनोबा गुबुननि बाथ्राफोरखौ बिजिरनानै होनो हानाय बेबायदि बोरफोरखौ होयो। बेवहाय 9टा बोरफोर होनाय दङ। सोरनियावबा बेवहाय मोननैबो थानो हागौ, सोरनावबा गासैबो थानो हागौ। बेबायदि गुबुन गुबुन बोरखौ इसोरा गावनि इच्छा बायदियै राननानै होयो। रुमिया 12:6-8 सिरियाव जोङो मोनदों, सोरबाया दाव दाव खालामनायनिबा बियो गोसो होनानै दाव दाव खालामथों। सोरबाया खोन्थाबायनो जुदि इसोरजों लिंजादोंबा बियो गोसो होनानै इसोरनि हाबाफोरखौ मावथों। जायहा जेरै बोर मोनदों बे बोरखौ इसोरा जोंखौ बाहायनायखौ इच्छा खालामो। बेफोर गासै बोरफोरनि मादाव जोंखौ इसोरा गोनांसिन बोरफोरखौ मोननो हास्थायदों। बे गोनांसिनथार बोरानो जाबाय 1 करिन्थिया 14:1 सिरियाव जोङो मोननो हायो, नोंसोरो बोरफोरखौ मोननो हास्थायब्ला इसोरनि गाहाम रादाब बुंनो हानायखौ बांसिन हास्थाय। जोङो दायो जोबनायाव फैनोसै। बेवहाय 1 करिन्थिया 2:15 सिरियाव बुंदों, जायनियाव गोथार जिउआ दङ बियो मोनफ्रोमखौबो बिजिरनानै नायनो हायो होननानै बुंदों। आरो बियो गोथौआव थाखोमानायफोरखौबो बियो मिथिजोबो। आरो जायनियाव गोथार जिउ गैया बियो बेफोरखौबो बुजिया आरो बेफोरनि ओंथिखौबो बियो जेबो मिथिया। रुमिया 8:13 सिरियाव बुंदों, सोरबाया मानसिनि गुनजों दैदेनजायोब्ला थैगोन, नाथाय गोथार जिउजों दैदेनजायोब्ला गोथांखौ मोनगोन, बिहा जोबोद गोजोननाय जागोन। जोङो गोथार जिउ दं होननानै बुंनाय साफ्रोमखौबो जोङो दाफोथाय। जोङो बिसोरनि मावनाय, बिसोरनि फिथाइ थायनायफोरजोंनो जोङो सिनायगोन। जुदि गोथार जिउजों दैदेनजायोब्ला बियो रागा जोंनाय नङा आरो बियो जेब्लायबो फारेव बायदि दद्र गुरै जागोन आरो गुबुननि जेबो बेरेखा बाथ्राफोरखौ बियो बुंनाय नङा।
बिनियाव गोथार जिउनि फिथाइखौ जोङो नुनो मोनगोन। बे गोथार जिउनि फिथाइया बिनियाव दंना गैया जों बेखौ सिग्रोमनानै नायनांगोन आरो जों बिनि आखुथाइजों जोङो सिनायगोन। गालातिया 5 बालाब 22 सिरियाव जोङो नायोबा मिथियो। बे गोथार जिउ गोनां मानसिया माबायदि दद्र, माबायदि सैसोग्रा, गासै बिसयावबो सैसोग्रा, गुबुननि बेरेखा बियो माब्लाबाबो बुंनाय नङा। बे फिथाइ थायनायफोरजोंनो जोङो सिनायगोन। बेनिखायनो जोंखौ साफ्रोमखौबो बिजिरनानै नायनायखौ बाइबेला हास्थायो। गोथार जिउनि बेरेखा बुङोब्ला मा जायो? जोङो नायनि बेवहाय माथाइनि 22निफ्राय 32 सिरियाव जों नायोब्ला मोननो हायो। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव थानाय समाव बियो आसरित खामानिफोर मावदोंमोन, भुतफोरखौ हुहनदोंमोन, गोथैफोरखौ फोथांदोंमोन, अब्ला फारिसाइफोरा, आयेन गुरुफ्रा बेखौ बुंनो हमदोंमोन बियो भुतफोरनि गाहायजों भुतफोरखौसो होखारो, बेलसिबुलनि गोहोजोंसो मावो होननानै जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ निन्दिदोंमोन, अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादोंमोन। मानसिनि बिसा हौवानि जेङा बुंनायाबो निमाहा मोनगोन, इसोरनि जेङा बुंग्रायाबो निमाहा मोनगोन, गासैखौबो बुंनायाबो निमाहा मोनगोन, नाथाय गोथार जिउनि बेरेखा बुंनाया दाबो फैगोन बोथोरावबो निमाहा होजाथारनाय नङा होननानै माथाइनि 12 बालाब 32 सिरियाव जोंखौ स्पष्ट बुंदों। बिदिब्ला जों मिथिबाय गोथार जिउआ मा खामानि मावो आरो बे गोथार जिउखौ मानो हरनाय जादोंमोन, जों बेखौबो मिथिबाय। दिनै गोथार जिउनि सोमोन्दै आङो गोबां बुंनो हास्थायला। आङो जि बुंबाय बेयाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन आरो हुद्रायनानै लागोन। एसेनोसै, गोजोन्थों।